Wow. Omonu sini killa bazar. Nugui tong na teluk sini killa bazar bu develop ngai tong ne teluk building ro senaja gai tong ba building bolte bazar ro senaja gai tong omai ken teluk upgrade ngai tong pia oro jaga o kaisa most important upgrade ya kha nugui tong oro ni simiya joto sini tipra sani o se omai ke sing nugui tong bazar ro ge bono no chungta bo tamamu nailai nugui man khana kachara botol loi nana tie paper ko mo kachara no nugui tong khana u mane belai ne sini bazar jesu development khai pone belai no nai thoya belai ne kaisa nungra sini sungsa dong sna bo hai ke ne kaisa image ngai tong u mane rong no sung je sita pi tor jaga sung nugui tong ma rong no sung ne thik khai ne nang sung bazar khainai ba bazar phalnai joto ne miliwoi ne kaisa das bino khaiwe manai nana tiano sung khibiwe chini jaga no sung gsung khe tongane sung ne nang sung khang khe ne sung ne kaham ngai jeng ne gsung khe chini image ne hamnai pia omo gboiwo tabo phanasi ngya kho naidi proper chingyo thaniwo dustbin phanas gerei do dustbin sung dalai sinai wan chok lai kha haipasi bazaro dustbin chasi gerei kabo kaisa samoysya ngai tongphilang kha जों नुगो जोंना awareness खायनि बाङै स्वास भारत हुनै जिनि अफिसाराव जिनि जतन बुजिमान खाना जों भिडिअ र नुगो बा फटो र नुगो कसंखा फालाय माने सालसारो awareness फालाय माने र जों नुगो पिया बो बाय जों award फाइमा सकया तानेमल जिनि थानिबो कसंखा तंगने जों आसनि रों सकया ख गबोनि बाङै जों बेलाय समयसानो नायबो बाके सल्युशन खालायनाय स्वास भारतनि awareness रय बेकसंखे तंलाया जिनिसंबो ओंनामालिया बाके जों कसंखे तंनो मसो बाके जों कसंखे तंलायसिनाय गबोनो जों वान सवैनायलायनाय बाके कसंखे तंलायनाय गबोनि बाङैनो जिनि ब्लक गानानि बाजार न रं लायग्रासने कायसे एरियाव थांखांगोन कायसे एरियाव ब्लक दङ ब्लक गानाव न कायसे बाजारबो दङ ओ बाजार न जों रं वान सवैनायलायग्रासने पहिलाव जों बाके बनो फानदे जों कसंखे तंनो लायमानने दैबो गतिनि हाया नायखांगोन तिप्रासानि एरियानि बाजाराव नायखांगोन डास्टबिन र बेलायनि कम के नुगो बाजाराव डास्टबिन र बेरा जागमानि र गो डास्टबिन र पहिला के नांगराव दाय रोय र फाइबा सिन त्रिप्रासा र तमां फि और दाया के सिता पिता के सि डास्टबिन सि कमारो सि पाइले ओम हायरबो ओंगनो सिनो awareness करे पिया हाइफोन जों तो या काइतो रमो यांखो बनस बां सल्युशन थाखांखने जिनि ब्लगनि थानिबो कुरुर न रां फंडिंग फाइबै बसरन फंडिंग फाइ दङ गो फंडिंग बै सामुं दु खाइजाक दङ न बाक्सा बसु जा खना फंडिंग सामुं फुल खाइमालिया के फिररय मारो रय खनालायो गो फंडिंग न तयिन जों यूज खाइ मान बाकी हमाले ताबो वान सवै नायदि ओ फंडिंग न तय खरंनि बरन जों बाजारन गोसंखे तंनि बागन जों हायार खाइ नामाबो खरक सान रमदि 10000 सैलारि रनाय मालि 10000 सैलारि रनाय हनै जों हायार खाइ नामाबो गे खरं नायखौ मान लिबाबो सोबा 20000 20000 गे बसराव सोसनाय कनै रखांखनो खरकसाखौ 1,20,000 थांना खरं नायखनो 2,40,000 थांना 2,40,000 हाइजों बसरो इनभेस्ट खाइबो खरक नैनो सामंग्रबो अबनि परिबार बर सामंमा फिबो बो कसंखे अर जागाबो बर फाललायबो बाजारनो कसं खाइनमोन जे बाजार एरियानो कसंखे खाइनो फाललायबो सकलायबो डास्टबिन खाइबो बाइकेनो बरनो सामुं रखांखेनो जिनि किल्ला बाजार ते बा जेपानि बाजार न जिनि तिप्रासा एरियानि जे ब्लक गानानि बाजार दं माने गोसों के नायथो के ओङै थांनाय हनै खा खाइबो गतेरो जागाव बरनि तो सामुं दं बर अरनि पब्लिक जे बाजार खाइनि फाइनाय रनबो बो awareness खाइ माने अर ताखि बिदिरो डास्टबिन खि बिदि हनै awareness बर पर्सनल फिजिकलबो awareness खाइ मान फियो के बनि पर्सनल बो तो फार दंना बै कासरा खिफोरो बो थुवै awareness खाइमावो खरसा बटल खि बेके बनि बसकाङो न थुवै नावो डास्टबिन दावो डाइरेक्ट बुखु बायसाया बनि फिजिकल खाइफनोगो बनि थानियो कायसा awareness खाइ माने गो अम हाय खाइखांखनो जिनि मते जों जे वान सलाय माने मते इनखे न अम हाय खाइखांखनो अम हाय स्टेप ना खांखनो आं
응도 더 할마 동자그 나는 그는 벨라이시 낭의 동하 엄하게 무슨 가위 나연이 낭의 좀 수아스 바로히 팔라이네 레베 버바이터 시니어로 팔리리아스 누구이 동의 그 오신네 아이디어는 뭐 때가 시 스텝 나의 무슨 사문 야파의 거럭네 버럭 딱 배가르게 사문마야 그 동문이 보니 뭐 사문마 보니 패밀리 헬프 응탕나 사문마 피우 그 뭐하게 가이간 그는 벨라이네 사토 더 행저그 엄마 이제 농라 그마 동라이면네 벨라이 나이웨 카두 콜난거 부이니 에리아와 탕칸 그는 그승 그노그 딱 다운 사이드와 탕칸 그는 이제 अर्बन एरिया बहायरक जेनारेल एरिया बा अर्बन एरिया और थांखां कने बनो म्युनिसिपल हिन तंग म्युनिसिपल तंग बायनो हायनो म्युनिसिपल संजेफ्रो गसं खायो फारो तंग गसं खायो ता आगलियो थांग म्युनिसिपल नो एएमसी रो हिन नुगो गेते उदयपुर अमरपुर थांग बस नुगो बहाय केनो म्युनिसिपल काउन्सिल तंग सिनेरो त रुरल एरिया त म्युनिसिपल काउन्सिल त क्रिका हायफनो जों ब्लक फानबो खायबो बरो हाके खरक नैसे हायर खायबो जों डास्टबिन रो रोया करो जों खायखां केनो सिनि जागानोबो जों गसंके खायमान हायमा तंग बबायनो सिनि जे बाजाराव नुगै थांमाबाय सिनि गामि बरगरावबो फायनायरावबो सेलबो कायसे कायसे एवारनेस फाकिखो बनि नबो गसंखो तनि नायने बनि गामिनोबो गसंखो खायने नायने ते प्लास सरकार प्रेसार खांखनो रेगा बायजों नुगो फैनि पुखरि रसर माने राबार बागानाव हंलाय माने अमाय जागाव निजेनि गामिनो गसं खायनि बाङै अर जागावबो सामुं खायरो माने गोबाय स्टेप ना खांखनो सिनि बाजार सिमिं या सिनि गामिबो दलो हाखनो सेन्स नै थांनाय हाय खा खायखो ओ स्टेप रमसं मा खायलायनाय पर्सनल मसं बाय सिमिं या निनि हेल्प नांगो हानि बांनो नों ओ भिडिअ नि सिनि वान सङानो नों जाजा खांखनो गोबां के शेयार खायबो सिनि जे सिनि एरियाव जे पावर तंनाय बा कुर्सियाव आसो तंनाय बरन थानि सङनाय जा सिनि अफिसारनि थानि सङनाय जा बाय केनो नोंनि शेयार थाइसा कमेन्ट थाइसा बायनो नों अर जागाव कम पिसार जाफमानो केनिनि हेल्प बायनो जों जत मिलेबो सिनि जागानो जों खायलायनाय आसकेनो हामबाय मालायलिने नेक्स्ट भिडिअ लाभ यू ऑल